তিনি 19 তারিখ June তিনি media-ni bwskango kisan kok sanai थांनाय 16 तारिखआव जोंनि मुंगिया गामि आमचाइ चौधरी इस्माइल सियारि हटेल बसकांगो खायसा गथनांमानि गथनांखाय जोंनि स्रां जातिनि खायसा कक खुंनाय अजित देबरमा बनि बर' आक्रमण जे खायमानि अमन ब्राइकेने जों आं मुंगिया गामि बिएसि चेयारमेन टप থেকে आं ब्राइकेनो अमन निंदा खायो अमन साजाया खा कक साका ताम हुकांका दिनि अजित देबरमा दिनि खरचा कक खुंनाय बने जे आक्रमण खायमानि অক্ষুণ্ণ সারা ত্রিপুরা রাজ্যনি বিভিন্ন রাজনৈতিক দল বা অফিসনি যে কার্যকারী এবং সারা ত্রিপুরার এনজিও বিভিন্ন দল যে কোনো সময় যে কোনো ঘটনামানি করে অমন তিনি বড় ককুম্ব অমন বাগিনে আं সানামুসুঙ্গ যে বন উপরে যে আক্রমণ খাইনের মুংনাंखाय प्रबीर देबरमा बुंखाय बिदामोहन देबरमा हलय जे एडिसि बेस दं इतिलाव दंगो बन लगी दंगो रमेन देबरमा बुंखाय सन्दि देबरमा हलय दियावो बिनि एडिसि बेस अबनि बागिनो आं सानामुसुंगो सारा त्रिपुराजो सिनि 184 राजा जेनि जे सिनि लाइबुमानो बिसाय फेमानि जे मासेया माननि आफि गरे कारेन्ट गरे बिभिन्न सिनि त्रिपुरा सानि बसंरक दाबुगबो बांमा बररक सुखुर दुख যারা गाव दंनाय रंग अमनो तिसाइतु मानि जों नुगो जोंनि त्रिपुरा যারা सिनि ककबरक चेनेल दंनाय जेमन कक त्रिपुरा सिनि खरां ग्राम जाति त्रिपुरा जे चेनेल दंनाय अमनि बिसिङाव बिभिन्न दं सिनि सारा त्रिपुरा हेडलाइन आवाज दाय बेंगार गोबां माहाय जाबि माने चेनेल दंमानि बर'बो सारा त्रिपुरा जनो बा तिसाइतुनानि बागै जोंनि बर'नि सुखदुखनो बुंनानि बागै दिनै बर' सामथाय दङ जाया नोंनियाखाय এই যে COVID-19 नि बिसिउटियाव दिनै जायनियाखाय खस्थ' खाय बनबो खायसा फेमिलि दङ बनबो नक कुक दङ बिहि गोसा दङ बर'नो खिबुइ दिनै এই করোনা ভাইরাসनि आक्रमण बजा করোना भाइरास पजिटिभ मानजाखा बतामुं दखा अबनि दिनै खाफ्रोमबो दिनै बर' सामथाय दङ अबनि बिसिं दिनै जों खरचा कखुमनाय न'खर जा आक्रमण खायमानि अबनि आं सानामुसा आं मुया गां बिएसि चेयारमेन टप থেকে अमा हाय जरि आक्रमण खायनाय रंनो दाति खाय पुलिस बनो रंना नेंथु कारण जों नुखा जागाव सारा त्रिपुरा जेनि जत्तनो जों ससियेल मिडिया बिसिं जों नुखा बिनि उपुरा आक्रमण खाय बिनि दावबो खुंजु जे आक्रमण खायमानि बाइकनि हेलमेट जे बनो बक्रा आघात खायमानि এবং সাইকেলनि চাবি বাই বনো आक्रमण खायमानि दाबो बिनि बक्र ब्लाइकेनो हामिया बिनि खुंजु हामिया अमनाबा जों जखन आं खबर मामा परे मुनिया गामि हस्पिटालाव बनो आं मान फैका बियो सिङाव अमनि परे आं थांनायका अजरा आं कुनु कक सालिया दाबो आं दैसा अखं साराम जोंका अमनि परे हामगातु हुनै बिनि क्वाय हस्पिटालाव क्वाय डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव बनो रिफार फैका अमनि परे क्वाय डिस्ट्रिक्टनि जे इनचार्ज थाका नों सिडि स्किम खायजादि नायदि नि बक्रबो लेखे आगार था एवं खुंजुओ ले आगार थांमन परे बो सिडि स्किम खायनान बागै बो आगरतला थांगै खुंजुनि डक्टराव थां नायजा परे बो दाव सिडि स्किम खायजा बे दंगो अबन बागै थांनायसिनि 18 तारिखनो बनि एपिआर खायजाबो जोंनि प्रबीर देबरमा ताई सन्दि देबरमानि उपरो अबनो आं सानामुसुङो এই যে বরক শিকার যারা খাইथनाय अमरम दति खाय एरेस्ट खायनांगौ दति हे खायसिनि सारा त्रिपुरा जोंनि जारा सिनि त्रिपुरा जारा मथा दंनाय जत्त त्रिपुरा थांजांनि जों अमनि बक्ति सानाय बिनि जागाव सुजु जों आइपिएफ टप থেকে नि सामानिया आं मुया गां बिएसि चेयारमेन हिसाबै आं बियाव कक सावो दा माने जों त्रिपुरानि तमुं जों दंनांनाय खरकसा कक खुंनायनि उपर এই जा आक्रमण खायमानि अमन ब्लाइके निंदा अमन ब्लाइकेना हामिया अमन दातिनो नाया हांखाय जोंनि सारा त्रिपुरा जोंनि যারা जोंनि इन्डिजिनास पिपल যারা पार्टी खायथनाय आन्चलिक दल खायथनाय जों थामजा जानिजा पार्टी खरंथि सानाय এবং सारा त्रिपुरा जोंनि त्रिपुरा सानाय जातो एनजिओ खायथनाय खरंथि सानाय যারা বিভিন্ন ধর্ম খাयथनाय संस्था क्लाब संस्था अमाहि जतनो जों बक्ति सानाय बिसिबां आगामि दिनाव नदिखौ एरेस्ट खायाखै अबनि बागैनो आं मावखाया saya अबनि बागैनो मुया गां बिएस जोंनि अरनि उसी ना अनुरोध नदी एरेस्ट खाया एक